सिदिलिगुदि बर' थुनलाइ आफादा 73थि दिनैहाय एनुवेल कनफारेन्स बे एनुवेल कनफारेन्सआ जोंनि गेन्द्रागाव गामियावहाय जाफैदों आरो जोङो आरसि कमिटि हिसाबै जोङो दरबा गामि लोगो नांनानै बे हाबाफारिखौ खुंनानै हरनो गोनां जादों। खाथि खालानि गामि हेगुरमारि, खोला गेन्देरगाव, धुपगुरि, सानजा सामथाइबारि आरो गेन्देरगाव बे दरबा गामिजोंनो जों ज' लोगो नांनानै दिनैनि बे सिदिलिगुदि बर' थुनलाइ आफादनि एनुवेल कनफारेन्सखौ साननैनि हाबाफारि लानानै जों खुंफुंनाय जादों। जोङो 15 आरो 16 लादोंमोन। 15 थारिखआव बायदिसिना खन्थाइ आवरायनायजों लोगोसे बिदिनो लिटारेचार प्रग्रामखौ जों लानाय जादों 15 थारिखआव आरो दिनै 16 थारिखआवबो जोंहा माखासे खन्थाइ आवरायनाय आरो उन्दैसाफोरनि सावगारि आखिनाय बादायलायनाय बेफोर दा हाबाफारिया जागोन। जोङो खोब मोजां मोनदों आरसि हिसाबै बिथांमोननि प्रग्रामखौ खुंना हरनो मोननायनि थाखाय आरो जोङो नाजादों जोंनि हाबाफारिया मोजाङै जाफुंलांगोन आरो सिदिलिगुदि बर' थुनलाइ आफादनि बे एनुवेल कनफारेन्सआबो बिथांमोनहाबो जोंनि खुंनानै हरनायावनो बिसोरनि बडिफ्रा मोजाङै दाफुंजाथों आरो गोबां बोसोर बिदिनो मोजाङै खुंलांनो हाथों जों बेखौ आसा खालामनानैनो दिनै जों हाबाफारिखौ मोजाङै खुंना हरनो आखायाव लादों आरो बुंनांगौथ' जेबो गैला। बेखायनो नोंथांमोनहाबो बड'लेण्ड रादाब हिसाबै जोंनि लेंहरनाय लेखा नुजाफैनानै जोंनि माखासे फंनैसोब्लाबो जेरावबो गोसारहोनो हागोन बेखौ मिजिं लानानै जों लेंहरबाय आरो नोंथांमोनाव नुजाफैबाय। बेखायनो साबायखर बावबाय नोंथांमोननिसिमबो। गोजोन्थों। हानजा सुरनाय हाबाफारिखौ जोङो गुबैयै लानायनि खारना बेनो जि जोंनि खुंनाय बे खुंनाया जाहाथे जेरावबो गोसारथों बयबो नुलांथों आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बे खुंनाय बेखौ मिन्थिलांथों। जेनेबा जायगा दाबसेयावल' ज' थायोब्ला गुबुन गुबुन गामिनि लामानि मानसिफ्रा नुलाङा। बेखायनो जों गुबुन गुबुन जायगायाव गोजानथार लामा थाबायनायनि गेजेरजों जों मिथिहोनो नाजादों हानजा सुरदों। जोंनि गाननाय जोमनाय जोंनि बायदिसिना दामनाय देनायखौ लानानै जों हानजा सुरदों। बे हानजा सुरनायाव जाहाथे गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा नुलांथों आरो सिदिलिगुदि बर' थुनलाइ आफादाबो दिनैहाय जोबबाय एनुवेल कनफारेन्स बेखौ मिथिलांथों बे आसायैनो जोङो हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंहा साननैनि हाबाफारि खुंनायाव गोबां रांनि खरसा जादों। बे रां खरसा जानायाव जोङो फ्रायो बुंनो थाङोब्ला दरबा गामियानो अनसुंथाइ हरदों। जों टारगेट मानि बायदि जों खांलायनाय जादों दरसे गामिनिफ्राय मोनसे फिगार हिसाबै हरनाय जादों। बिदिनो जोङो दरबा गामिजों जिखिनि फैसा मोनदों बेजोंनो बे फिसा पेन्डेलखौ लुसाबनानै जानाय लोंनाय खालामनाय जादों आरो बिदिनो साफा सानै सोरबा अननानै डनेसन होदों। बेनि गेजेरजोंबो जोंनि हाबाफारिया मोजां जाफुंलांदों आरो जाफुंलांगोन होननानै मिजिंथिदों आरो गोजोन्थों।